हारियाव जारिमिन सोरजिनो हाबाय सोरां मन्जु थियेटारा। 1974 इं मायथाइयाव जोनोम मोननाय सोरां मन्जु थियेटारा दिनै आबुं 50 बोसोर जाबाय। बर' हारिनि थाखाय बर' रावजों फाव खालामै खालामै हारि सिबिबोनानै दिनै 50 बोसोराव सफैबाय सोरां मन्जु थियेटारा। चन्द्रकान्त मोसाहारिजों गायसनजानाय सोरां मन्जु थियेटारा बर' हारिनि गेजेराव मोनसे जारिमिन सोरजिनो हाबाय। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोर आबुं जानायखौ नोजोर बोना बजालि जिल्लानि सिङाव थानाय बेटुवा सोरां फोथाराव लेसरायाव गाजा गोमजायै सनाथि मायथाइ फालिथाय खुंफुंनाया हाबाफारिया सोलिबाय। दिनै फुंबिलि समाव साब सिखोन खालामनाय हाबाफारि, गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि, बाथौ थानसालि थारनाय आरो बावथाय बावनाय हाबाफारि, हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि, सोरां मन्जु थियेटारनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, दंफां गायनाय हाबाफारिजों जागायबाय। बे हाबाफारियावनो BKWSC नि मावफुं सोद्रोमा महिपाल बर'आ बाहागो लाना गाहाय दरखंखौ बेखेवना होयो। हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायना होयो दैमासा एबा मेन्डेला ब्रह्मआ। सनाथि मायथाइ फालिथायनि गांबाजि फिरफिला बिरहोयो IAS बाक्सानि भबेन देउरिया। सोरां मन्जु थियेटारनि फिरफिलाखौ बिरहोयो बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। दिनैनिफ्राय सानथामनि मेहेरगोनां रंगिना संगिनायै बायदि हाबाफारिजों जागायबाय सोरां मन्जु थियेटारनि सनाथि मायथाइ फालिनाय हाबाफारिया। मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।